Kumar Hushiyar, Hushiyar, Hushiyar. Go back. Guru Kumar, go back. Go back, go back. Guru Kumar Hushiyar, Hushiyar, Hushiyar. Guru Kumar Hushiyar, Hushiyar, Hushiyar. Laananiफ्राय Guru Kumar de go back. Go back, go back. Guru Kumar de go back. Go back, go back. Guru Kumar de बिथाङा जे बर'फोरनि मुं लानानै पलिटिकेल खालामनो ओंखारबोदों जों बर' लाइमोनफोरा जों बेखौ सहायनो हाया बिथाङा सोर उरुप कुमार दे उरुप होननाय लोगो लोगो बेखौ रावबो मानसिया मिथिनाय नङा नाथाय दे होननाय लोगो लोगो जों गासैबो मानसियानो मिथिगौ दे होननाय लोगो लोगो दे होननाय टाइटेला मालाबा जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव बर'फोरनि जे नीति आरो आदर्श बर'फोरनि माखासे सिमां बे सिमांफोरखौ जोंहा सुफुंनो होननानै जों बड'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलनाव माब्लाबाबो ओंखारफेराखै दे होननाय टाइटेला बेनिखायनो उरुप कुमार दे बिथाङा बड'फोरनि नीति आदर्शजों सोलिग्रा मानसि नङा बेनिखायनो उरुप कुमार दे बिथाङा बड'फोरनि मुं लानानै माब्लाबाबो इलेक्सन केम्पेइन खालामनो मोना आरो जों दिनै खावलायगोन माब्लाबाबो बड'फोरनि मुं लानानै जिखि दोलोआनो फैया जेखि पार्टियानो फैया बेयावहाय बड'फोरनि मुं लानानै जों बर' रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनो मोना आरो बड'फोरनि मुंखौ लानानै इलेक्सन गेलेनो मोना जों दिनै बे रामफुरनि हालामनि गासैबो इयुथआ जों बेखौ खावलायो मानि थाखाय बे बिटिआरनि उरुप कुमार देनि मुसुखाखौ सावदों जोंनि दिनैनि बे बिटिआरनि EM बिथां उरुप कुमार दे बिथांनि जे मुसुखा सावनाय हाबाफारि जोङो बेखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय मैया बावैसो जोंनिनो सेरफांगुरि नेपालपारा बाजारावहाय फैनानै बिथाङा मोनसे मन्दिर बेखेवनाय हाबाफारियाव फैनानै बिथाङा मोनसे जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायाव एबा बिनि बिमुंखौ लानानैहाय बिथाङा मोनसे राजखान्थियारि खोथा बुंदों दा बे खोथा बुंनायाव जोंहा रामफुरबेल हालामनि लाइमोनफोरा जोबोद दुखु मोनदों जायनि थाखाय जोङो दिनै बे मुसुखा सावनाय हाबाफारिखौ लादों जोंहा बेयाव बिथाङा राजखान्थि गेलेनायाव जोंहा जेबो बादा गैया नाथाय जोंनि हारिनि बिफा जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुंखौ लानानै जे बिथाङा इलेक्सन गेलेनो नागिरदों एबा राजखान्थि खालामनो नागिरदों दिनै जोंहा बेवहाय जोबनो गैयै दुखु आरो जोंहा बेवहाय खुद्रिसारनाय दङ दिनै इयुनाव बिथांमोन बायदिया दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बिथांजों जोंनि हारिनि एबा बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय दिनै बिथांमोना ओंखारफायाखै जायनि थाखाय बिथांमोना दिनै बिथांनि मुंखौ लानानैहाय दिनै इलेक्सन गेलेनो एबा राजखान्थि खालामनो दिनै बिथांमोना जेबो मोन्थाय गैया जाय हारिनि बिफा बेयो जोंनि मोनसे गोथार एबा जोंनि हारिनिनो बेयो मोनसे बिफाखा दिनै बेखौ इलेक्सन खालामनो एबा बिदिनो राजखान्थि खालामनो दिनै बिथाङा मोन्थाय गैया आरो इयुनाव जोंनिनो बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुंखौ लानानै जुदि सोरबाफोर बेक्तिया राजखान्थि गेलेनो जुदि षड़यन्त्र खालामदोंब्ला बिथांमोना बेनिफ्राय गोजानाव था मानो होननानै बुङोब्ला जोंनि बिफाया राजखान्थि खालामजाग्रा मोनसे बिमुं नङा बेयो जोंनि बिफाखा आरो बे जों अरायसम जोंनि बिफायैनो थागोन